खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। BTC सोरखाराव फिन आरोबाव गोदानै सानै एमसिएलएफोरनो इएमनि बिबानखौ होबावबाय। बे सानैनि मादाव सासेया 27 नं नाग्रिजुलि बियाबनि बिजेपिनि एमसिएलए लकी दास आरो गुबुन सासेया जादों BTCनि नमिनेटेड एमसिएलए करमेश्वर राय। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला एमसिएलए करमेश्वर रायनो सेरिकालचार आरो ससियेल कनजारभेशन बिफानखौ होनाय जादों। बेनि अनगायैबो एमसिएलए लकी दासनो फिसारि आरो एफसीएस एन्ड कन्ज्युमार एफेयार्सखौ होनाय जादों। BTC ओनसोलनि चिरां जिल्लानि सान्थिफुराव गोदानै लुफुंजानाय KGBPखौ बेखेवनानै होदों BTC सोलोंथाइ बिफाननि इएम रबिराम नार्जारिया। बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानायनि अनगायैबो सोलोंथाइनि फारसेबो गोनां खौरांखौ फोसावदों। बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला टेट क्वालिफाइ जानाय बिजाथिफोरनो BTC सोरखारा बेनि भेरिफिकेसनखौ खालामनो थाखाय सेक्रेटारि डाइरेक्टरफोरखौ लाफानानै माखासे इडुकेसननि स्मार्टफोरखौ बिबान होदों, जाहाथे बिथांमोना बिबानाव थानानै साफा साफा मोजाङै नायबिजिरनानै मेरिट लिस्टआव थानाय बिजाथिफोरनोल' नायनानै बे टेट क्वालिफाइनि साख्रिखौ होनाय जागोन होननानै फोरमायथिदों। जायफोर बिजाथिफ्रा बयनिख्रुइ बांसिन नम्बर मोनगोन आरो बे नम्बर मोननायनिफ्राय गाहायसिन नम्बर मोननायनि बिबाङा जेसेबाङाव थाबथाफैयो बेखौ नायनानैसो साख्रिनि थिसनथाइलाइखौ होनाय जागोन। बेवहाय रावबो बिजाथिफोरखौ बासियै साख्रिनि थिसनथाइलाइखौ होनाय जानाय नङा। जायफोर मेरिटनि बिजाथि बिथांमोनानो बे साख्रिखौ मोननो हागोन। आरो बे साख्रि होनायनि मुङाव जेबो रां रुफा लानाया सोलिनाय नङा, मानोना लेखाफरा गोरों मेरिटनि फरायसा जानानै जुदि रां रुफा होनो हायैयाव साख्रि मोनै जायोब्ला फरायसाफ्रानो फरायनायनि गोसोआ बायलांगोन। बेखायनो फरायसाफोरखौ फरायनायनि फारसे बादायलायनायखौ लाबोनांगौब्ला जों मेरिटनि फरायसाफोरखौ साख्रियाव थिसनब्लासो फरायसाफ्रा फरायनायाव गोसो गुदुं जागोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों इएम रबिराम नार्जारि बिथाङा। फरायसाफोरनि थाखाय मोजां खौरां। आसाम सोरखारा फरायसुलिफोरनो गुबुन गुबुन बिथांखिनि गेजेरजों अनसुंथाइ होबोनाय बादिनो बे खेबाव गोदान बोसोर 2026 मायथाइयाव हौवा फरायसाफोरनोबो बाबु आसुनि मुंनि बिथांखि फोसावनानै होदोंमोन गिबि मन्थ्रिया। बे फोसावनाय बादिनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाबु बिथांखिनि आर'जलाइखौ फोसावबाय। 2025-26 बोसोरनि फरायफुबाय थानाय UG आरो PG फरायसाफ्रा बाबु आसुनिनि आर'जलाइखौ गथायनो हासिगोन। नाथाय बे आसुनिखौ गोरिब नखरनि फरायसाफोरनि थाखायल' होनाय जादों। जायफोर नखरनि बिमा बिफाफ्रा बोसोराव 4 लाखनि सिङाव रां आरजियो बिथांमोननि नखरनि फरायसाफोरासो बे आसुनिखौ मोननो हागोन। BTCनि गोदानै दाजानाय CSPनि मासिगिरि आरो लेङाइ मासिगिरि बिथांमोना मैया समायखिरा लानानै गावसोरनि बिबानखौ आजावबाय। बेराफारसेथिं बे गोदानै दाजानाय BTCनि CSBनि मुं फारिलाइखौ फोसावनायनि उनावनो आमसुआ गोख्रों खुद्रिसारदों। गोदानै दाजानाय CSBनि मुं फारिलाइयाव सासेबो मुसलमान सोद्रोमा गैयैखौ लानानै खुद्रिसारदों आमसुआ। बेजों लोगोसे BTCनि चिफ हाग्रामा महिलारिखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। मानोना थांनाय UPPL सोरखार एबा प्रमद बर' दैदेननाय सोरखारखौ मोजां मोनैनि जाहोनाव हाग्रामा महिलारिनो गोबां मुसलमान सुबुंफ्रा भट होदोंमोन। नाथाय हाग्रामा महिलारिया मानो सासेबो CSBनि फारिलाइयाव मुसलमान सोद्रोमाखौ लाफायाखै होननानै गोख्रों खुद्रिसारदों। बेखौ लानानै थाबैनो CSBआव मुसलमाननि सोद्रोमाखौबो सोनो थाखाय दाबि खालामदों। बेनि अनगायैबो एमसिएलए बिसायख'थिनि सिगांनो हानि पाट्टा होनांगौ आरो 70% अरुणोदय बिथांखिनि रांखौ मोननो हायाखै होननानै अजद दैखांदों आमसुनिफ्राय। आसामनि ट्राइबेल माहारि आफादफोरनि जथाइ आफादा मैया ग्रुप अफ मिनिस्टारनि मासिगिरि डक्टर रनेश पेगु बिथांनो जनता भवन दिसपुराव आसामनि मोन 14 ट्राइबेल हारिनि मोन 26 आफादफोरा जयै जानानै मोन 6 हारिनो ST होनायनि रिकमेन्डेसननि हेंथायै CC2आजों दानानै होजानाय कनसालटेटिभ ग्रुपनि जथायनाय रिपर्टखौ गथायो। बे रिपर्टनि गेजेरजों मोन 6 जौगासारनाय आरो बांसिन सुबुं अनजिमा थानाय हारिनो संबिजिरनि बेरेखायै ST होनो नागिरनायखौ थोंजोङै रिजेक्ट खालामनाय जायो आरो भारत सरकारनिसिम दैथायहरनो थाखाय खावलायो। मैयानि बे सावरायनाय आरो गथायनाय हाबाफारियाव गासै ट्राइबेल आफादफोरानो खौसेयै बाहागो लादोंमोन। गासै 984 जिहेतु पस्ट दं, बेनि भेरिफिकेसनखौ खालामनो थाखाय आङो जोंनिनो सेक्रेटारि आरो डाइरेक्टर बिथांमोनखौ लाजोबनानै माखासे जोंनि एडुकेसननि स्मार्टफोरखौ बिबान होदों। कमिटियाव थानानै बिथांमोना जाहाथे थन्न भेरिफिकेसनखौ खालामनो हायो। आरो जोंनि प्रिन्सिपाला जाहैबाय मा, जोङो मेरिटनि गथ'फोरखौल' बेवहाय बासिनानै साख्रिखौ होनायनि थांखि लादों। जोङो जाय हाइस्ट नाम्बार मोनगोन बे हाइस्ट नाम्बार मोननायनिफ्राय सानख्लायनानै गाहायाव जेसेबां थाब फैयो बेखौ जोङो
नायनानै एपइन्टमेन्टखौ होनायनि बेबस्थाखौ जों खालामदों बेवहाय खुनु जोङो रावखौबो बासिख्ला खालामनाय नङा जायफोर मेरिटनि गथ' बे गथ'फ्रानो साख्रिखौ मोनगोन आरो बेवहाय खुनु देवानि सोलायनाय नङा खुनु थाखा फैसानि खोथा गैया बयबो जायफ्रा मेरिटनि गथ' बिसोर साख्रि मोनगोन